जोंनि थांनाय 21 जोंनि बिश्वजित देबबर्मा बुथारजागमोनि अमता हायके जे बुथारजाखा बरं मनुष्य अंगै सै तकथारमा हायके अमन से बाराके अमता हायके जे बुथारजाखा अमन खा दुमानो तुयै तिनिसिं अजागो मसाल मिसिं माखानि अबन तुयै बनि जस्टिस नाने बागै जों अजागो मसाल मिसिं खा दुमानि पान्दा जों अजागो खायलायो तामानि अमता हायके जे बुथारजागै तंयबो जोंनि तिप्रा हावो 70 बছর रंगै अमत हायके जे कुनो राजनीति फायै थोङै जोंनो अमत हायके थोंखा गय बर' खरकसाफोरनो तिनिगो आ जागाव जास्टिस माया खरकसाफोरनो जे कुनो खायै बुथार जागैफोरनो जे जास्टिस नायके अमत हायके जों जास्टिस माया आबन बागै जों तिनि अ जागाव जास्टिस साना बागै जास्टिसनि बागै तिनि अ जागा खादमानि पान्दासों अमत सांखाय जों रेलि हिलाय जाक अमत तिनि अ जागा जों माफायनि अमनो तेकेसे साना मुसुगु जे जों जे डिमान्ड खाय दङ जे एनआरसी खाय दङ एनआरसी नि बिसिंतै अ जागाव जे राय दासायतै फातानि बर'र फाय तफैमानि सिनि बर'रनो थोंगै तंफैमानि अमनि बिसिंतै जों एनआरसी नि बिसिंतै अबरनो जों अर जागानि थुं प्रयननो रेखलाय रहै सिनि अ तिप्रा हावो जों सिनि हा सिनि शासन खायनाय अबनि बागै आं जत्त सिनि तिप्रा बरक दफारनो कयना मुसु फायदि जों जत्त थासाके जों अ जागा खरांखो साबायनि बागै कारपु जारि जों खायखा सिंथुमो कारपि आ जागागो सिनि कोनो अन्नाय अबकरै गणतन्त्रनि आइन मुताबिक जों बनो सानखा जे क्रिमिनाल जे जों भिडिअ फुटेज नुगु बनो रमै बनो शास्ति बिधान नदि बनि उपयुक्त हिसाबै बनो फांसि नदि नै जों तिनिगो वाइनै कारपु खलाय जाखका टिपिएफ नि पक्ष থেকে बनि परे त्रिपुरा गभर्नमेंट जोंनो ब लगो बुबरक परै फायका जों साइमाया तिनिगो लनि मालिक बर तपनो बरकनो जोंनो 12 घन्टानि परे जोंनो 144 जारि रजाक मिजु कन्वेंशन प्लस कोरोना भाइरस नि जरागोपनो बरक आंदोलन खलायगि तिनिगो बुथारै दङ बनो जास्ति रदि नै जों तिनिगो जों बन पालकमानि जागागो जोंनो बेआइनि बाबि बरक जोंनो रमै तिनिगो गोबां मसिनि ताखु रक दंख बरकनो नोटिफिकेशन रगै रमनानि बागै बरक आइन स्नामै दंमनि हानि बागै ब आइन बै बरक तिनिगो रमखा जों बनो साइमाया किन्तु गोबां मा त्रिपुरा सरकार भारत गभर्नमेंट नि फेलुर दङ ब आइन बै बरक जोंनो सातावगानि नाय बनि बागै खाजानि ताखुक तेबु कुकसं केबुता कृति तालासिरि जों आबनो जस्टिस नायनाय बरक बेआइनि बाबि जे जोंनो रमनि किन्तु कोनो भारतनि संविधाननि आइननो कोनो लगो करै